हाय अनजिमा टनि नों औ अनजिमा दा माइनि नोंखौ नुथाराखैमोन माथो बहाबाफोर थांदोंमोन नामा? ओहो थाङाखैथ' जेरावबो। टनि माथो खबर नोंहालाय? दङलै बिब्दिनो गोदाव सोराव अनजिमा। नोंहालाय बोरैथो खबरफ्रा अनजिमा? गोदाव सोरावसोहाय आंना खबरा। नोंगौ अनजिमा बहाथो थांनो नागिरदोंमोन नोंलाय हारसिंलाय? ए आं ओइ लोगोनाव दसे थांना फैनो नागिरदों। अ आच्छा सोरथो नोंनि लोगोआलाय अनजिमा? रैसुमैहाय। अ नंगौ नामा दे होमबालाय थांदो। मा खबरहाय रैसुमै? आंना खबरा गाज्रिसोहाय अनजिमा। थोद फाग्लि मानो गाज्रि जानांगौ? ओरैनोहाय फाग्लि मानसिया जाहोन गैयाबा खबरा खि गाज्रि जायो फाग्लि। नोंनालाय फाग्लि गावनिखौ दोननानै आंखौसो सोंबाय थादों। आंना मोजांसोहाय फाग्लि। थुहाय फाग्लि जिरायना रायलायनोसै। नोंहानो मोजांहाय मालाय अनजिमा। आंहा दिनै जि बिजिथारहाय खामानियानो न'आव जि खामानि दंसोगारो। दिनै जिरायथ'ला खोमाहाय मालाबा जिरायनानै मोजां रायलायसिगोन दे। फाग्लिनाबाथाय जेब्लायबो आथुरथारहाय। दे होमबालाय थुदोहाय थांसै। थु होमबालाय। हाय जेनि। बिकि नों फैदों? औ जेनि माथो खालामबाय थादोंमोन जेनि? आं कम्पिउटाराव एसे खामानि मावबाय थादोंमोन बिकि। खौरां हरालासिनो माथो हरखाबै सफैखो बिकि? जेनि आं गाबोन न'आव थांगोनथ'। न'आव थाङिया गोबाव जाथारबाय नालाय बेखायनो नोंजों दसे रायलायलांसै होननानै हाबफैदों बिकि। नंगौ नामा बिकि? औ जेनि। बिकि मैया नोंसिनि मादैखौ लोगो मोनदोंमोन। नोंनि रुमाव थांनो होनदोंमोन। थांदोंमोन नामा मादैया? औ थांदोंमोन। जेनि थाथ' होमबालाय आं थांसै। दानो थांथारसै बिकि दसे जिरायथ'ना। जिरायथ'ला जेनि एसे खामानि दं। नंगौ नामा बिकि? दे होमबालाय बाय जेनि। अके बिकि।